माने हामिया सामानो जुदिनो जों कासुबाया खाय दिनां ताई 20 বছরनि फटाबो करेजाल ताव सोंमांला 30 বছরनि পরে বড়ক এমন সেঙ্গै थाङानो आबो सारानि बतया चिनि गामि आमचायाव लेखापड़ा खायनोबो कमि थानाय सरायबो कमि थानाय सरायबो सासेमाबो आं सेमिनि आं साइन्टिस्ट बुया आं डक्टर बुया सुदंला आं तै जागा जों थांसौ कि आंखाय मदफा बुइबाय कमर जेराना युरिसों सिरि खबाय नाय आसले अदफा जोंसे कमनाय खासियानि बागैसो जों कमनाय खासियानि बागैनो असजरा फायसो फैसा मन जों बाहायके कासुलायनाय निनि बुसा साइतंगाय आनि बुसा सामोनसो नों मावानसोना केबुनि बुसा अमाहायसावै तमन जरा रंजादे पूजा खाय अनेक गार्जेन खावा नांजागौ टाउन बागानि बुसानावबो टाउन आनि बुसानाव रंबै पुलिस नि जागौ याफा आरे ताकु निनि बुसानि खरकसानि बागै आनि आमसाय सबै थानाय दंखा ताई कैसानि फेमिलि पर्यन्त सर्वनाश खायनाय आमतै बुसा तमनि तमो थानाय 10 नि कप कहतो गय कुब्लुं मुसुक दंफानाव सुसरा मुसुक गोबां दंखाय आ जागाव गय खालि दंफान लाफो ठीक अबहायखायनो जोंनि ससाइटियाव जों दाबो नुबोदों जोंसो दा मा कासुलायसौ बर थांसौ केबा जत रंगो ताइबो लामा केप्लें हिमियाव ककय बकय खायनायखौबो बर खायना खायता इसा थाङो आ जागा फालनायके बुलिबोसा सालायके तिब्रासा थैनाय तिब्रासा गोनांखाय वानसा अ जागा थांसौ दं केबे खर बुसुकसिनि बरक ड्राग्स फालि गोनांखाबा जे ड्राग्स फाले बसावै मकल बुसखां थैमानखा ओभार दुस सावैनाय ब्राब साख्लाय तारां प्राप्रानि थैना आबुन किरिया दे बनि बागैनो जों तिनिहर म कमिटि जे बरक जिंगर कमिटि खानाय सुरहरता बाथाखौ ड्राग्स खोतालिया आं खरकसा बरनो 19 सिमी बुंमानि शेष पर्यन्त आं कोनो चाकरि नायखा खूब चाकरि कामरि नायखा भाई रिक्शा गाय थांमाया जोबा जराती फैया बुमाया कर हरखाय आं मुसुकाव मासो अनेक जागा मासाका आनि बिवानि बुसाजो गुबुन बसने बरबाय बुमावनि बुफानि गाना थैनो थाङो गाबुनाव जराव उलना बुका एकदम पुरा खाबुमै थांगा गाय मोनसे सुनिजागो नों बर थांसागाय मास्टार आरो फरायना थाङो आनि उ दलनियाव थाङो उ लुगि थांजोगोन बाबु बुसुक लिगि सिगिन दंगा चिनि गो चिन दफा तिनि पानी सायरबो तांगि गहो केरे खायजा तांगि प्रियंका रियां आसुक लेखा परा प्राइमारि यागुला फन बो खरकसा बुनि बो दफाय बुथाजा अमा हायके गोबां मांगि दङ आबो सुदु आश्रायसिनि दायया आबोनि दायित्व किन बुंबो फबो आजागाव एका पार्सेल दङ बुमा बुमावनाय समायाव बुसागुतिनो याकारि दिबानि कारनेबो आमति गथना नितु बनि बगैना फायदि जों ताबुनो वासुना जरा फायतै जरा पाइरिक नि फै चिन्म जरा पाइरिक जरा ताबु साख्रि टाख्रि ठीक मतो ताव मैया ताबु निनि आबो जरा पाइ फै ताबु जों खासिनान जरा म जराव जों जदि खासिनि गांखाय जोंनाव जरानो चिन दफानो चिन्ता रंजारा बांला अमो शुधु नेता एलाकानि समाजनि भरक सिमिनाव अबनि दायित्वया बेबा सिसु आ दायित्व माना हानाय